बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 18 आगस्ट 2020 मंगलबार टुइसडे। नाम्बार 1 आव दङ आसामनि गुवाहाटीनि जुनारसालियावबो गरम बोथोरनि समाव गरम जानायनि थाखाय जुनारफोरनि थाखायबो एसि एयार कन्डिशनार लागायना होयो। बेखौ बुंदों आसाम स्टेट जु काम बटानिकेल गार्डेन डिभिजनेल फरेस्ट अफिसार तेजास माइस्वामीआ। नाम्बार 2 आव दङ जम्मु काश्मीराव आरोबाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सानै सिआरपिएफ आरो सासे स्पेसियेल पुलिस अफिसार मुंख्लं जायो। बे जाथाया जम्मु काश्मीरनि बारामुल्ला मुंनि जायगायाव जादों। नाम्बार 3 आव दङ एसबिआइआ मोनसे गोदान नेम फोसावदों। नोंथाङा रां गैयैनि जाउनाव एटिएम लेनदेन फेल जायोब्ला 20 रां होनो नांगोन, लोगोसे जीएसटी सेविंग्स बेंक एकाउन्टनि थाखाय। आरो नोंथाङा 10,000 नि बांसिन रां दिहुनोब्ला नोंथांनि मबाइल नाम्बारआ एकाउन्टजों रेजिस्टार थाखानायाव अटिपि थांगोन आरो बिखौ नोंथाङा होनो नांगोन आरो बायदि बायदि। नाम्बार 4 आव दङ कर'ना आपडेट आसामनि। दिनै 18 आगस्ट 2020 मंगलबारनि फुंबिलि 5 AM सिम आसामाव कर'ना बेरामजों गाग्लोबजानायनि अनजिमाया टटेल केसआ जाहैबाय 79,667, डिसचार्ज जाहैबाय 56,734, एक्टिभ केस जानानै दं 22,733, डेथ थैनाया 197, माइग्रेडआ 3। नाम्बार 5 आव दङ कर'ना आपडेट बुहुमनाङै। बुहुमाव बेसेबांसिम बांखो नाय लोगोफोर। बुहुमनि मादाव नाम्बार 1 आव दङ इउएसए, नाम्बार 2 आव ब्राजिल आरो नाम्बार 3 आव इन्डिया। बुहुमनि फारिलाइयाव दिनै 18 आगस्ट 2020 मंगलबारनि फुंबिलि 5 AM सिम भारतआव बेसेबांसिम बांखो नायदिनि। टटेल केसआ जाहैबाय 27,01,604, फुंबिलिसिम मोनदों गोदानै 54,288, टटेल डेथ थैनाया 51,925, गोदानै थैदों 880, टटेल रिकभार जादों 19,76,948, गोदानै रिकभार जादों 58,172 आरो दासिम एक्टिभ केस जानानै दं 6,73,431 जननि देहायाव।